मानो होनोब्ला गासैबो बाथ्राखौ लिरनानै दोननाय जायो आं गावखौनो गाव खाफाल गोनां होनना सानना लायो। केबिनेट मन्त्रि इउसि ब्रह्म बिथां, राज्य सभानि एमपि रंगना नार्जारी बिथां, दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि बोसोरारि जथुम आरो बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फानि जि मोनसे नोजोर, बिथांनि जि मोनसे सिमां गेरेमसा बर' माहारि दानायनि बिनि सायाव मोनसे सावरायनाय लादों आरो बेजों लोगोसे 1967 मायथाइनिफ्राय 1993 मायथाइसिम दुलाराय बर' फरायसा आफादनि जि जारिमिन बेखौ सुजुनानै दिनै बिथांमोना बरनदों आरो बेखौ दिनै रिलिज खालामदों। दा बे जारिमिनारि सान एबसुनि जारिमिनाव आंबो गोबाव सम फरायसा आफादाव मावदोंमोन हिसाबै जों बयबो गोजोननाय मोनदों। मानोना बर' हारिनि थांना थानायनि, बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि, बर' हारिनि राव थुनलाइ आरो सिनायथि रैखाथिनि जि मोनसे गोलाव सम संग्राम, बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादा सिगाङाव थानानै अराय सम नेतृत्व होबोदों आरो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानायजोंनो बर' हारिनि गुबुन गुबुन गोनां गोनां बिथिंफ्रा दिनै मुलुगाव दिनै रैखाथि मोनबाय आरो फैबाय थानाय समावबो आं मिजिंथिगोन दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि सिन्था गेरेमसा बर' माहारि दानाय, बेवहाय नांगौ बिथिंफ्राव फैबाय थानाय जेनेरेशना खामानि मावगोन, फैबाय थानाय जोलैया खामानि मावगोन आरो आथिखालाव जिखिनि खामानि जोंहा 3 एकर्ड जालांबाय, 3 एकर्डनि दफाफ्रा गासैबो जाफुंसार जानांगौनि थाखाय जों खामानि मावदों आरो एकर्डजों सोमोन्दो थानाय आरो एकर्डजों सोमोन्दो गैयै हारि जौगानायनि हाबाफारिफ्राव जों बयबो मुखुब जानानै खामानि मावदों। बे बिथिङाव दुलाराय बर' फरायसा आफादा जौ जुवानिफ्राय लानानै गाज्रि थासारिफोरखौ जोङो फोजोबनानै मोजां बोरैहाय माहारि दानो हायो, बेवहाय बिथांमोना मेंनाय गैयाजासे खामानि मावबाय थादों। आं मिजिंथिदों जे गोदान जोलैया बे गासैबो बाथ्राफोरखौ इयुनसिम दावखोलांगोन आरो मोजाङै मावफुंगोन। गाबोन भारतनि नखर मन्त्रि बिथाङा जोंनि क'क्राझाराव दतमायाव फैगोन आरो बिथाङा एबार फैनायजों 5थि खेबनि थाखाय बड'लेण्डआव फैगोन। बिथाङा बिटिआर एकर्ड जानायनि उनाव अलरेडि खेबब्रै फैखांबाय आरो गाबोन जों 5थि खेब जागोन आरो बिथाङा बड'लेण्ड ओनसोलखौ जोबोद मोजां मोनो। बड'लेण्ड ओनसोलाव अराय गोजोना थानांगौ, सोरगिदिं जौगानाया जानांगौ बिथाङा हास्थायो। दा बिनिखायनो बिथाङा गाबोन जाहाथे मोजाङैनो मोजां सफैयो, बिनि थाखाय आङो अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबदों। थुलुंगाफुरियाव हाबनायनि प्रग्राम गैया। सासे दैदेनगिरि फैनायानो जोबोद गिदिर बाथ्रा आरो बिथांमोना अलरेडि 125 एमेन्डमेन्टनि खामानिखौ मावगासिनो दङ, बिटिआर गोरोबथानि गोबां खामानिखौ मावगासिनो दङ आरो गोरोबथायाव गैयै माखासे खामानिफोरखौबो मावगासिनो दङ। बेनिखायनो आं सानो जे बिथांनि फैनायजोंनो जोंहा गोबां जेंनाफ्रा सुस्रांजागोन।